खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय मोनसे ब्रेकिं निउज गिख्रंथाव जाब्रबथाय गुजरातनि मरबियाव दालां बायनानै जाब्रबथाय जादों फिन बुंफिनदों गुजरातनि मरबियाव दालां बायनानै जाब्रबथाय जादों नोंथांमोना नुनो मोन्दों स्क्रिनाव माबोरै जाब्रबथाय जाना सुबुंफोरा गिख्रंथाव थासारियाव दङ मोनसे गिख्रंथाव रादाब नोंथाङा नायदो स्क्रिनाव माबायदि सुबुंफोरा हालाय हाफाय जानांदों गिख्रंथाव थासारियाव જોવા તું નથી ને શૂટિંગ ઉતારી मोनसे जाब्रबथाय गुजरातनि मरबियाव दालां बायनानै बे जाब्रबथाया जादों नोंथांमोना नुनो मोनगासिनो स्क्रिनाव